Hi guys, जोबोर बरिया खबर आरोना लोगोफोर माना लोगोफोर दिनै फाइनाली YouTube पेमेन्टआ सक्सेसफुली डान माने बेंकआव हाबबाय लोगोफोर ओरैबायदि खुसि जादों लोगोफोर आं मा बुंनो आरो लोगोफोर माने ओरैबायदि नेनांबाय माने ओरैबायदि लोगोफोर स्ट्रागल खालामनांबाय पेमेन्टनि थाखाय माने आंहा लोगोफोर 1 वीकसो सिगाङावनो पेमेन्ट आंनिया YouTubeनिफ्राय रिलिज जाखाबाय आरोना स ओमफ्राय एसे प्रब्लेम जादोंमोन जानायालाय माने आंनि एकाउन्टआ माइनरमोन लोगोफोर मेजर नङामोन आरोना स मिया आङो मेजर खालामबाय स दिनैनो लोगोफोर मिया मेजर खालामबाय स दिनैनो पेमेन्टआ हाबबाय लोगोफोर माने ओरैबायदि स लोगोफोर बिमोन प्रब्लेमा माने आंनि एकाउन्टआ माइनरमोन स मेजर खालामबाय मेजर जाथारनांगोन फैसा हाबनोबा YouTubeनि पेमेन्ट मोनबा लोगोफोर मेजर जाथारनांगोन आरोना स लोगोफोर दायो आङो पेमेन्टखौ बख'नो थांनोसै माने गासिखौबो बख'नायालाय ओमफ्राय बेसां लोगोफोर पेमेन्ट मोनखो आरो बे पेमेन्ट मोननो लासै मा आङो मा प्रसेसनि सायाव थांनो गोनां जाखो लोगोफोर गासिखौबो लोगोफोर भिडिअनि लास्टआव माने भिडिअ देखायलांगासिनो स भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जाय पेमेन्ट मोनहां इउटुबारफोर स भिडिअखौ नायजोबथार आरोना स बहुत हेल्पफुल जानो हादों नोंथांमोननिसिम माने गासै प्रसेसखौनो लोगोफोर फैसा मोननायनि गासै काहानिखौनो आं देखायलांगासिनो भिडिअ स लोगोफोर दायो आं थांगासिनो जोंनि भेरगाव ब्रान्चआव आंनि ब्रान्चआ माने CSP सो लोगोफोर स बिनिखायनो आंनिया एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना स दायो थांसै लोगोफोर गारि दिहुननोसै थांसै सिदा बेंकसिम लोगोफोर ओमफ्राय दायो गारिखौ दिहुनाखै आं माने गारि बख'नायाव ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो लोगोफोर आंहा ओमफ्राय गाइस माने प्रब्लेमा बिनिदि माने लोगोफोर नायनि दरजाया ओरैबायदि फिसा लोगोफोर माने बिजा आरो 220 पालसारखौ सोलाय बख'लाय खालामदों जे माने आंहा एक्सट्रा गारिनि रुम गैया स बिनिखायनो नि रुम दिदों माने लोगोफोर नैबे आंनि गोदोनि थानाय रुम आरोना लोगोफोर स दायो जों इयाव फाखानो आपग्रेड जाबाय बा लोगोफोर नैबे जादानि गारिया माने बेयाव दिनो आरोना स बिदि फिटिं नाय दिहुननायाव माने आफानि गोनांथि जाथारो लोगोफोर स दायो आफा गैयाबा गारि दिहुननो हाया जानाया आफा बहा फैया रेडि जोंखौसो खस्थ' खालामो गारि गिदिर लानानै हारसिं बख'नो हाया आरो बेबायदिनो प्रब्लेम जागासिनो दासान्दि गारि दिहुननायाव लोगोफोर दायो थांनो फरा रेडि ओमफ्राय नैखौबो एसे लाखाबाय एसे बख'नोसै आरोना फैसाखौ ओमफ्राय लोगोफोर फ्रायानो बुंगासिनो आरोना आंनि गारि गोदाननि साउन्डखौ एसे देखायो होनना आरोना साउन्डआ बोरै टिउना नङा होमबा आंनि 220 पालसारनि स फ्रायानो बुंनाय हिसाबै एसे देखायनोसै आंनि लेट्स स्टार्ट नङा होमबा लोगोफोर स साबि करते हैं अन ओमफ्राय लोगोफोर बिदिनो साउन्डआ बोरै नांखो 220 पालसार 2021 मडेल BS6 लोगोफोर साउन्डआ एसे मोजां आरोना बहुत एसे बेस्ट दं साउन्डआव लोगोफोर जियानो जाया मोनो साउन्ड एसे देखायबाय ओके लोगोफोर नै आं दायो सफैबाय भेरगाव ब्रान्चआव ओमफ्राय हाबहैनोसै एसे बख'नोसै फैसाफोरखौ नङा होमबा 5 मिनिट हिसाबै नै दायो आं सफैबाय ओमफ्राय नै जोंनिया फैसा बख'गासिनो आरो आंनि आंकोल हाइगोर दे ओमफ्राय बिथांमोनाबो दिनैसो आंखौ फैसा दाना इउटुबार होनना लोगोफोर दायो नै बख'गासिनो फैसा 2 hours later. So guys, दायो फैनोसै नङा मेन बाथ्रायाव माने पेमेन्टखौ बोरै मोनखो बेसां मोनखो आरो बोरै मा प्रसेसनि सायाव थांनानै मोनखो लोगोफोर स गासैबो लोगोफोर देखायलांगासिनो बुंगासिनो प्रेक्टिकेलि लोगोफोर बुंलांगासिनो आरोना स फार्स्ट अफ अल जों माने इउटुबनिफ्राय फैसा खामायनांगौबा जोंनि चेनेला जाग्रोनांगोन लोगोफोर मनेटाइज स मनेटाइज जानो थाखाय जोंनि चेनेलाव जाग्रोनांगोन 1K साबस्क्राइबार आरो 4000 घन्टा वाच टाइम लोगोफोर स बे क्राइटेरियाखौ पास खालामबासो नोंनि चेनेला जागोन मनेटाइज स मनेटाइज जाबासो नोंनि चेनेलाव फैसा हाबनाया स्टार्ट जागोन लोगोफोर माने हमना लादों नोंनि चेनेला मनेटाइज जाबाय आरोना स दायो नोङो फैसा खामायगासिनो भिडिअ गारदों फैसा थाइसे थाइनै खामायदों डलार फैदों लोगोफोर जेब्लानिसिम नोंनि एडसेन्स एकाउन्टआव $10 कमप्लिट जागोन लोगोफोर होमब्लासो नोङो पिननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन माने लोगोफोर पिन माने मोनसे जिनिस मोनसे बुस्थु आरोना स बे पिना फैबासो नोङो इउटुबनि पेमेन्टखौ नोङो बख'नो हागोन आरोना नोंनि पेमेन्टखौ रिलिज खालामनो हागोन लोगोफोर स पिनानो जाबाय मेन लोगोफोर पिननि थाखाय मानसिफोरा गोबां माने टेनसन जागासिनो आंनि पिना फैयाखै मायाखै बहुत प्रब्लेम जायो आरोना पिनाव लोगोफोर स पिनखौ मोजाङै इउटुब नायना नों एप्लाइ खालामबानो जाबाय एप्लाइ माने $10 जाबासो नों एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर स जेनेबा बुंबाय आरो जेनेबा नोङो एप्लाइ खालामबाय एप्लाइआव फैबाय हमना ला पिन फैनाया हमना ला 3 मास लागोन लोगोफोर आंनिया जेनेबा लकडाउन मोनना स बेनिखायनो आं 3 मास लादों आरोना बेलेगफोरनो थाबो फैयो स पिन फैखांनानै उनाव पिनखौ नोङो भेरिफाइ खालामगोन लोगोफोर स भेरिफाइ खालामबासो नोंनि फुरा प्रसेसा कमप्लिट नों फैसाखौ बख'नो हासिगोन बा नों लोगोफोर फैसाया जेब्लासो नोंनि एडसेन्स एकाउन्टआव $100 जाया एबा जोंनि भारताव हमना ला 7,000 8,000 सो फैसा जाया अब्लानिसिम नोङो फैसाखौ खुनु मथे बख'नो हाया माने नोङो रिलिजखौनो होआ इउटुबा $100 जाबासो नोंथांनि आबाखौ मा होनो एमाउन्टखौ जेनेबा रिभिनिउखौ इउटुबा रिलिज होगोन होमब्लासो नोङो बेंकआव हाबगोन ओमफ्राय नों बख'नो हागोन आरो लोगोफोर स बिदिनो लोगोफोर बे प्रसेसा बिदिनो ओमफ्राय आंनिया जेबो बे प्रब्लेम जादोंमोन
स' माने लोगोफोर आंनि एकाउन्टआ जाबाय CSP आरोना CSP एकाउन्ट भेरगर ब्रान्चनि थाखाय आरो बेयो लोगोफोर आङो माइनरमोन आरोना मेजर खालामनायखौमोन माने आं मिथियामोन दे माइनरबा फैसा हाबा ना ओमफ्राय आं नेबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय इउटुबाथ' हप्तासे सिगाङाव आंखौ पेमेन्ट रिलिज होखाबाय माने आंनिया 100 बेसेबांबा डलार जादोंमोन लोगोफोर बिसोरो माने पेमेन्टखौ रिलिज होबाय आरोना बा आंनि एकाउन्टआव मोनफायाखै आरोना ओरैबायदि टेनसन जागासिनो माने बेलेगफोरनि इउटुबारफोरनिया मोनफैजोब्बाय आंनिया माने मोनफायाखै नङा होमबा ओमफ्राय आङो थांबाय बेंकआव थांबाय रायज्लायहोबाय बेंकनिफ्रा मोजां बुंनो हाया माने फ्रायानो बुजियाना इउटुबनिथ' बारा जोंनियाव बेंकफ्राबो बारा बुजिया मा बुङो आरो आमेरिकानिफ्राय फैसाथ' फैयो बाट हाबना गोमाथो होनना बुङो आरो बिसोर बाट इउटुबनियाथ' एसे बेलेग लोगोफोर रुला स' लोगोफोर नोंथांमोननिया माइनर बा मेजर खालामना लाथार CSP जेखि CSPआनो जा बेंक गिदिरानो जा जेबो माबायानो गैया मेजर खालामना लाथार लोगोफोर मेजरबासो हाबगोन आरोना फैसाया स' लोगोफोर आङो मेजर खालामबाय स' मेजर खालामनायनि सानसे उनाव फैसा हाबखाबाय आरोना स' ओरैबायदि मोजां नांदों गोसोखौ लोगोफोर स' बेनो आरोना पेमेन्टनि माबाया मा होनो लाइनआपा माने आं बिराद सिम्पलि बारला बादि खोथाबाय लोगोफोर माने खेबसे जागोन सिरियाल खोथा लादोंबा नोंथांमोना बर जागोन आरो बहुत गोलाव जागोन भिडिअआ माने बहुत खामानि थायो स' नोंथांमोना जाय जेनेबा जायनि सायाव जाय प्रब्लेम जादों फैसा मोननायाव इउटुबारफ्रा स्पेसियेलि बुंदों स' सोंहरबानो जाबाय आं खोन्थागोन आरोना आङो ओमफ्राय आङो जेनेबा एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबै एसे दासान्दि मिथिबाय माने बुजिसिगोन आरोना बेसेबां मा खालामा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं पेमेन्टखौ मोन्दों आरोना स' लोगोफोर सरि जाहैबाय आं बे पेमेन्टखौ डाइरेक्ट बुंनो हायानो आरोना माने मोनसे रुल दङ आरो इउटुबनिफ्राय डाइरेक्ट जे उमुक टाकानि फैसा मोन्दों होनना बुंनो हाया लोगोफोर स' आं दा इनडाइरेक्टलि बुंनो हागोन लोगोफोर माने खम बाजेटाव मोनसे लोगोफोर 4GB रेम 64GB स्टरेजनि मोनसे मबाइला बेसेबां दाम जागोन लोगोफोर थ' बेसेबांदि मोनसे मबाइल रेडमि नङाबा रियेलमि सब बिदि मोनसे बायनो हागोन लोगोफोर आंनि दे फार्स्ट पेमेन्ट लोगोफोर स' नोंथांमोना एसे सार्च खालामनानै नायबानो जाबाय आरोना बेसेबांसो फैयो बिनि लोगोफोर आं डाइरेक्ट बुंनो हाया माने मोनसे इउटुबनि रुल दङ लोगोफोर स' बेखौ रुलखौ सेफायनो सानाखै बेनोसै आंनि पेमेन्टआ मोनसे 4GB रेमनि मबाइल बायनो हानाय मोनसे अकात फैबाय आरोना आं फार्स्ट पेमेन्ट लोगोफोर स' नेक्स्ट पेमेन्टआ बेसेबां मोनो मिथिला स' फार्स्ट पेमेन्टआ बेनोसै लोगोफोर स' बेनोसै लोगोफोर दिनै भिडिअ बेनोसै आरोना जेबो गैला ओमफ्राय Q&A भिडिअ फैगासिनो लोगोफोरनि भिडिअनि उनावनो स' 30K जाबा आं Q&A भिडिअ मोनसे लागोन लोगोफोर स' जाय माबाफोर सोंनो गोसो दंबा सोंबानो जाबाय स' दिनैनो सोंखादो लोगोफोर मानोना गाबोननि भिडिअ फैगासिनो स' आरो गाबोन सोंबा जाला आरोना भिडिअखौ मोनला रिप्लाइखौ मोनला नोंथांमोना स' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ